नैथि गायसनथाय सान बे हाबाफारियाव नोंथांखौ आलासि महरै लिंहरदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै नोंथाङा मा फोरमायनो सानो? बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। Prime24 Headlines पर्टेल निउज चेनेल बेखौ गायसननाया दिनैजों 2 बोसोर जाबाय। दा बेवहाय दिनै नैबे गायसन सानजों लोब्बा लाखिनानै जा सावरायमेल, बे सावरायमेलनि गेजेरजों गुसुङै बेखौल' आं फोरमायनो सानदों। जिहेतु निउज मिडियाया जेनेरेल पाब्लिकनो खौरां दैथायनांगौ आरो बै खौरांफोरा अथेन्टिक माखासे निउसफोरा पाब्लिश जायोब्ला अब्लाना मोजां। बेजों लोगोसे जोङो नुनो मोनदों दिनैनि दिनाव गोबां सुबुंफ्रा गावबागाव मोनसे पर्टेल माने इउटिउबाव मोनसे एकाउन्ट खुलिनानै बेवहायनो निउस फोसावनो नाजानाय मानाय बेबायदि जानायखौ जों नुदों। दा नैबेवहाय आं बेखौ लुबैदों, जिहेतु गावखौ बा जायखिनु चेनेल हिसाबै जुदि बाहायोब्ला बेवहाय पाब्लिकनि मोजांनि थाखाय बेयो जानांगौ। लोगोसे जिहेतु इनफरमेटिभ जानांगौ आरो बे इनफरमेशना अथेन्टिक जायोब्ला मोजां। बेनिखायनो दिनै नैबे गोथार बुब्लियाव बेखौनो लुबैदों जे जायफोर फोसावजागोन बा निउस जागोन बियो बर' समाजनि जेंनाखौ सुस्रांनायनि लामा हिसाबै बियो जायोब्ला मोजां। लोगोसे जोंनि बर' सुबुंफोरा मा आयदायाव जौगादों, बै जौगानाय आयदाफोरा मा होनो मिडियायाव पाब्लिश जायोब्ला मोजां। जिखुनु रोखोमनि आयदा, बे धोरोमानो बुं बा हारिमुआनो बुं बा सोलोंथायानो बुं, दा बेवहाय बैफोरबायदि आयदाफोरा गुवारै फोस्राव जायोब्ला बे जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन होननानै आं सानो। नोंथांमोननि बयनिसिमबो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानदों। जिहेतु बर' हारिनि गेजेरावहाय मोनसे बे रोखोम पर्टेल निउज सिस्टेम एबा निउज मिडिया एबा रेडिअ निउज इत्यादि बेफोर गासैबो बायदि बेफोर जोंनि हारिनि गेजेराव जोंनि अलखदखौ, जोंनि खैफोद आफोदफोरखौ फोरमायनो थाखाय बा फोसावनो थाखाय मोनबो राहा गैया। दिनैनि दिनाव बे रोखोम निउज पर्टेलनि गेजेरजों जोंनि गेजेराव जानाय जाथायफोर, जोंनि गेजेराव जानाय गासिबो माने मोनथिनो गोनां, फोसावनो गोनां बाथ्राफोरखौ एसे फोसावनो हानायनि राहा मोनसे फैबाय। बेनिखायनो आं सानो दिनै जेरै आर'नाइ रादाब, बडलेण्ड बुब्लि, बडलेण्ड रादाब, Prime24 निउज हेडलाइन्स, बेफोर गासिबो जोंनि बर' हारिनिनो मोनफा पर्टेल निउज। आं सानो बेफोर पर्टेल निउजनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो फोसावनो गोनां आयदाफोरखौ फोसावनो हाथों आरो मोगथां महर मोनथों आरो हारिया मोनसे जाफुंसार हारि हिसाबै बयजोंबो मुलुगाव मिथिसार जानो हाथों, बेखौनो आं बुंनो सानबाय। एसेनोसै, गोजोन्थों। गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गासै रादाब, आर'नाइ रादाब, बडलेण्ड रादाब, बडलेण्ड बुब्लि, Prime24 हेडलाइन बिसिम साबायखर जासिग्रोबाय। दिनै Prime24 हेडलाइननि नैथि गायसन सान। बे गायसन सानाव बाहागो लानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसे Prime24 हेडलाइननि न'खरनिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिदों। उन समावहाय बर'नि निउज पर्टेलफ्रा जाहाथे बर' हारिनि जा माखासे समस्या, जेंसि जेंला आरो खना खनला गोग्लैसोना थानाय बर' हारिनि जा मोनसे दावगालु खबरफोरखौ नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव गोरलै आरो थाबैनो बुजिनो हानाय बायदि गेबेङै रादाबफोरा ओंखारगोन बेखौ मिजिंथिदों। आरो दिनैनि बे स्किल डेभेलपमेन्टनि जुगाव नोंथांमोननि बे रादाब फोसावनायनि गेजेरजों गासै बर' हारिनि फारफ्रोम बिथिं
सोलोंथाइ बिथिं, समाज बिथिं आरो आबाद बिथिं गासै बिथिंखौ नोजोर होनानै जाहाथे नोंथांनिफ्राय मोजां रादाब ओंखारगोन बेखौ मिजिंथिदों आरो नोंथांमोननि बे रादाब फोसावनाया जाहाथे गोरोन्थि गैयालासे गेबेङै आरो गासै हारि माहारिनि गेजेरावबो फोसावनो हानायनि मोनसे बेबस्था लायो बेखौ मिजिंथिदों।